हाय लोगोफोर, दिनै आं केक बानायगोन। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ। केक बानायनो थाखाय नै बेकिं पाउडार, भेनिला, दाउदै, सिनि आरो मैदा लाबाय। लानानै ओमफ्राय नै सिनिजों दाउदैजों मिक्स खालामनानै भेनिलाखौबो होफायो जाहाथे दाउदैनि मोनामनाया खारो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दे नै दाना मानिया मैदा होनानै लगायबाय, नै बेनो लगायबाय। एसे लगायनांगौ। दाना मिक्स खालामबाय, नै दाना नै होजोबसिगोन। दा होजोब्बाय आरो गोबाव गलिनांगौ आरो। Hi guys, jangan main kek kadang. Hai guys, ang buku kamu dong kan buku friend. Puri hatar pena jangan nih mam ya. Nih hak baby. Boşuna bisa mencoba. Hai guys, jangan main kek panik kembali.